बे जोंनि गंग्रिं बेलासि बाजाराव थांनाय हराव बे सरकारनिफ्राय जोङो मोनसे आसनि मोनदोंमोन सलार बाजारनि थाखाय बिथांमोना अननानै होफैदोंमोन सरकारा दा बे सलारखौ दिनै थांनाय हराव माने सोरबा सिखावफ्रा खावना लांबाय जों बे बाजारनि कमिटिफोरा बिराद दुखु मोनदों बाहाय जोङो बाहाय फिथाइ दखान होदोंमोन दा दिनै बेल' नङा अनेक समनिफ्राय बेफोरबायदिनो दखानफ्रावबो लुटिं जाबाय थायो थांनाय नैबे 1 मासनि सिगाङावबो लुटिं जादों दखान गंब्रैयावबो ना दखान गंब्रैयावबो लुटिं जादों दा जों बेबायदि अनेक लुटिं जागासिनो आरोखि दा जोङो बेखौ बिराद दुखु मोनदों दा जोङो मोनबा अननायनि गेजेरजों सरकारा नैबे जिखिनि जोंनि सलार गोमादों बेखौ एसे सहाय खालामफिनबा होबाव नंदोंमोन जोङो बाजार कमिटिना माने गोदान लाबोनानै फैफिनबा जों बिराद मोजां मोनगोन आरो सरकारनिफ्राय जोङो अननाय होदों होननानै जोङो बिराद आसा खालामगोन आरो गंबेसे दखानाव मा दखान दं नोंसिनि बावहाय ओरैनो गालामाला गंब्रै ओमफ्राय साहा दखाना गंथाम ओमफ्राय बिदिनो नैबे बाजारसे न' दङ जोंहा बाहाय अनेक बिदिनो अखा हायोब्ला जोङो बाहायनो अनेक बिदिनो नाना रोखोम माबा फानलाबायो आरोखि मैगं थाइगं जि जोम दख'ना गस्ला आरो नै दाख्लैसो थांनाय मासाव नैबे साजोबथानाय दखानाव मा होनो सासे माबानो दानि बिटिआर सरकारनिनो जे बिसिनि मेम्बार बांगाल बिनियावबो बिस्रा दखान होहांदोंमोन गस्ला दख'ना माबा माबि फानहांदोंमोन बेखौबो लुटिं खालामनो लांदों बिथाङा बेबायदि हिसाबै लोरबां जेबो माने गाहा उफाय गैथला माने लायफिननानै दखान होफिननांगौ बे हिसाबै बिथाङाबो दखानखौ एंगारनांबाय होनो हायाखिसै दा थिग बेफोरबायदि मालाबाफोरबो जाबावगोन नामा आं बेखौ आसा खालामदों आरोखि ओरैनो मा खावनो लाङो गालामाल दखाननिफ्राय गालामालावथ' ओरैनो 10 थाखा बे थाइबानि बिस्कुट फेक्टरि माबाफोरखौ लांखाया साबुनफोरखौ दा बे दामि बिदिनो थाव गुबै माबा माबि बे जेसेबां दाम गोसा बेखौ लांजोबखायो आरो गालांखाया सोरखौबाफोर सन्देह खालामदों नामा सन्देहआवथ' जोङो हरनि सम हिसाबै जों सोरखौ सन्देह खालामबावनो जोङो खावनाया खावो अनेकबार बिदि खावबोबाय थेवबो जोङो माने रावखौबो सन्देह खालामनो हानाय जायाखै हरनि समाव हिसाबै रावखौबो हमनो मोनफेराखै रावखौबो सिगाङाव जोङो हमनो मोनदोंमोन सासे गथ' दा गथ'आ बेबायदि नंला मोजाङावनो फैबाय बे जेला हमखांनायनि उनावबो एसे गोबावैनो खावालासिनो एसे मोजां जादोंमोन बाजारफ्रा दा नैबे थांनाय माबानिफ्राय जाफिनो आरोखि 2018-20निफ्राय जाफिनो आरोखि मिटिङा ओमफ्राय जोङो बे दखाना दिनै दाल' नंला 2003निफ्रायनो जों बे दखानखौ खालामखादों आरो पुलिसनाव थांदोंना थाङाखै पुलिसनावथ' जोङो रिपर्ट होफिननाय जायाखै मानो थांनाय जायाखै ओरैनो बिसिनाव थांब्लाबो बेखार ओरैनो खरसासो गारहैनाय जागोन नामा होननानै आरो बिसोरबो दा इसिबां गुरुत्थ' माबा लाखाया दा बे हिसाबै जों थांनाय जायाखै गोदो एनडिबि गोनां समफ्राव बिदि जायो बेयाव एनडिबि थानाय समावथ' बेबायदि जाफेरामोन बिथांमोनाबो एसे एनै अबावबाफोर बिदिनो लामा सामा बेरायमोन नालाय हरफ्राव लोगो मोनदों गिनानै सिखावफ्राबो गिनानै फैयामोन खोमा दा नैबे CRP फुरागासे बेजों एसे डिउटि खालामबाय थादोंमोन बे समावबो जायाखैमोन आरो सरकारनिसिम माबाफोर खावलायहरनो गोसो जायो पुलिस प्रसासननिसिम माबाफोर खावलायहरनो गोसो जायो बेखौथ' जेनेबा बिथांमोना एक्सन लायोबाथ' जोबोद मोजाङानो जेनेबा सरकारनि बे पुलिसआ माने एसे बाहाय बिलिफां टाइमफ्राव माबा मोनसे पेट्रलिं खालामफैनानै बा डिउटि खालामफैनानै स्टेन्डखौ लायोबाथ' जों बिराद मोजां मोनगोन आरो आसलथे बे दखानाव मानो खावबाय थायो होननानै सानदों नोंसोरलाय बेयावथ' खावनायाथ' मा हिसाबै खावो जोंबो बेखौथ' बुंनो हालाना खाथियाव न' गैया खाथियावथ' न' गैया बेनिखायनो ओरै साहाजों सिमला बागान थाबाय ओरै खोलाजों सामथाइबारि थाबाय ओरै सानजाजों माने नथारिबारि थाबाय बे आरो सोनाबहा थाइग्रुबारि थाबाय बिनि गेजेराव आरोखि बे बाजारा बेलासिया खाथियाव न' गैयैखाय खावदोंबो खाथियाव न' गैयैखाय खावदोंबो जानो हागौ सिगाङावथ' नैबाहाय न' थादोंमोन न'खरसे बे समाव जायाखैमोनबो आरो बेफोरबायदि लुटिं जाफेराखैमोनबो आरो